नायो जे যারা ফলস এলিগেশন খাইনাই নগব চিন্তা খাইয়ে ওয়ানসুকুইছে কক্সাদি সাংবাদিক বন্ধুনো আং ই কোনো অনুরোধ খানি মুসুङो কারণ কাইসানো ফলস এলিগেশন দগে বিনি ইমেজ না ডাউন খাই ননি কোনো লাভ করি ইरो কারণ বিনিবো কাইসা अंग प्रेस्टिज नि मेटर दङ इरो एमएलए नि कोनो लिंक करै कोनो अंग करै इरो ताहनि सा इरो जे सांबादिक रक अंग 4.5 लाख रां लाग बो बुरनि ताबो सादि मले माने तो बक्सा बनि मकल बाय सब समय नाय दङ इरो जागो आं नाय एलाकानि डेभलप अंथु खनै पूरा डिपार्टमेंट नाय एलाकानि डेभलप अंथु खनै कासार माजियो बक आखे अंग कोनो कारणे तामा हाबुनो तो सामिया आं सानि थांयाबुनो हाले इ जागो जदि एमएलए नो सुदु दुसुइ तो हालेबो बिनी इ मिनि पिछने सोरो तंग मूल नायक सोरो आं चक्रांतनि नायक मूल चक्रांतकारिना आं तिखलायनाय तुदे तुमरो तिखलाय बनोबा आं ठीक जागो तुबुगै इ प्रेस दे बना खायरनाय आं साव इकोनो जे रां लानाय बबो जेल थाननाय जे रां रुनाय बबो जेल थाननाय सुजा हिसाब मा आनि कक दङ मुजाखै आं तिनिबो तासि फुल लाइन डिपार्टमेन्ट बे कक्साजाक एलाकानि उन्नतिनि सामुनो जदिनि केउ जदिनि बुनो बाधा सृष्टि खायो बुनो प्रतिबंधकता सृष्टि खायो बुनो जदि जामेला सृष्टि खायो इरो जों हाले एलाकानि उन्नति ताय खायमानाय एलाकानि कोनो काम जों कम्प्रोमाइज खायमिया नों क्वालिटी मेंटेन माखायले नों क्वालिटी मेंटेन 100 नि 100% क्वालिटी मेंटेन माखायनाय नों रां जेनोफोरदि बुनो रां रोहिनो इरो क्वालिटी मेंटेन खाया बुनो जों रुमनाय गां खायो आं नायो जे एमएलए हिसाबै पूरा पब्लिक नो आं सहकारनि आं नायो जे इरो जों क्वालिटी मेंटेन माखायने इरोनो गामखे सामु माखायने करबो करापशन फ्री खायनि बागै आं चाइतोय दङ जत आनो लगेर बायदि हामबाय आरो একটা কক आं माननानि लाइबो तिनि सा पर्यन्त आं नायदि इसे कोनो रिप्रेजेंटेटिव ना कोनो एमएलए बा मिनिस्टार रंथ इहाके स्पॉट फाय कोनो क्लारिफाइड मानि करिखो क्लारिफिकेशन मानि करे तिनि नायदि प्रेजेंट एमएलए आं अनेक इमो हामजागो माने बिनि पर्सनालिटी नाये बा बिनि ऑन द स्पॉट फाय बे हाके क्लारिफिकेशन ना नांखातिनि अनेक हामबाय सारनोबो हामबाय थैंक यू।